Sirenas dongno जोंहा खामानि सोलिबाय दङ स्टुडियामाव जि मोजां फाननिबो जासाबो आरोबा मा साजायबावगोन आरो जा खाम दामनाय सिफुं सुनाय गान खननायफोरा इजा थाजोबगोन दा रावबो सासेबो गैया ओंखाम जानो नै उन्दुला जुनासो दं मानसिफोरा उन्दुजोबलानासो दं नै हा ओइजा खामानि सोलिगासिनो दं 17 तारिखै नालाय रेडि जाथारजोबनांसिगौ नालाय नै मानसिफोरा सोरबा दुखु मोनसिबाय आंबो एसे बोरैबा मोनदों बर'नि फेस्टिभेलाव बर'नि मोसानायावनो हारसानिसो लेरसोमनाय जोंनिया लाइटफोरा नै मा एसे गिदिर लाइट मदिया नै इजासो थागोन खोमा ओरै थाबायबोगोन जोंनिथिंजाय बेखौ बखांबाथाय आरो मोसानाय सुरु जालायसिगोन जोंना